दाउदै जमदो दाउदै हिनजाव गोदान ओंखाम खुरसिगोन मासांनि हाबायाव मासांनि मासां नाम बर'नि नियम बेयाव हाथा बिगा हाथा होनना बुङो गाम्बारिनि हाथा मासांनि हाबायाव मासांनि मासां नाम मासां संगासिनो नामा मा नाम होनदों बर' गोदाननिया मासां आच्छा माबा संबाय दं आच्छा दा उनाव मा होगोन बेखौ बुंनाय उनाव दा जों बेदर होसिगोन आरो आच्छा मा बेदर लकेल ना बयलार बरिया होमबा नोंनि फाला दा अनला संनायनि फाला हिनजाव गोदानाबो संना अनलाखौ हिनजाव गोदाना संगोन इसिङाव संगोन ना निजा ओमफ्राय रायजोनि दा सारायसे बाब बरिया होमबा जानोसै दिनै न' अहा जागोन ओइ जानांगौ आरो दा मोसानांगौ ना मोसागोन टेनसन गैया होमबा इखौबो इसोरखौबो खोन्थिगोन र' बेखौ खोदैलै खोदै ना माथ' खामरेंगासो नों खामरेंगा बर'नि दा आरो बेलेगखैबा मा होनो आरो खामरेंगानि अनगायै बेलेगखै खोदै होनो न' जोंनिखै आरो खामरेंगा आरो गेग्रेब फिथाइ ना मा होनो आरो गेग्रेब होनो बिराद सेल जायो जोंनिखै खिन्थु इयो बिना फैसायाव मोननाय बुस्थु ना ओंखायनो जानायावबो बिराद हट जायो एकदमबारे अमा बेदर अनलानि थाखाय अमा बेदर बेखौ अनलायाव होगोन लकेल दाउ आरो इयो मटर आलु भाजा ओमफ्राय बान्दा कबि लाब्रा इयो लाब्रा बेयो ओंखाम दिनै गोथार जुलि निपेन मुसाहारि आरो हायना मुसाहारिनि गोथार जुलि दिनै हाथासुनि दा राजा सोमखोर लाहारि बिथांखौ हेल्प होसिगोन आरो गोबां जफाग्रा लोगोफोर दं बिथाङा एसे लाजिबाबो उपाय गैया दा रामै जाना थांसिगोन हाथासुनिया जोंनिखै हाथासुनिबो होनो आरो रान्दोनबो होनो दा मन्दिरा नै जोंनो बानायनाय मन्दिरखौ जोंनो बानायदो थगायाखै लोगोफोर जोंनो बानायदो जों थगायग्रा मानसि नङा आरो खावसेखाय बक्स दामना बिराद मोसागासिनो दं दा मोसागोन दा हारुवायाबो मोसागोन दाहाय दा गोबां दङ जय आफा बोराइ बाथौनि जय आफा सिदुमा गसाइनि जय आफा अबं लावगिनि जय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ गसाइ दिनैनि बे गोथार सानाव बे गोथार बुब्लियाव नोंखौनो साखि दोननानै सिगाङाव आलारि बाथि धोरोम बिजाब बिमा माइनाव अख्रां सान बार दै हा आरो रायजो राजाखौ साखि लानानै आं दिनै आंनिनो बिनानाव बे गोथार फोरबोआव साखि लानानै फोसावनाय जाबायदि आंनिनो बिनानाव आयनासिखौ उदालगुरि गामिनि निपेन मुसाहारिनि आखायाव गोथार गोसोजों थैस' थांस'नि अराय गाखै जिउनि जुलिनि गथायना होबाय दिनैनिफ्राय बिनानावनि जिउ बिबाना निपेन मुसाहारिनि आखायाव खुलुमो नोंनि आखायाव ओम जय आफा बोराइ बाथौनि जय आफा सिदुमा गसाइनि जय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ इसोर नै गसाइ दिनैनिफ्राय हाजार हेंथा
दुखु खैफोदाव खैफोदा लासै जेब्लाबो सानाव सान अखाफोर बादि आलो गोजोन रुजु रुमु दैदेनलांदों गसाय बिसोर सानैनि जुलि संसारखौ खुलुमो नोंनि आफायाव ओम जाबाय मोजां गानो मोजाङै गानो गामियाव पाक्का न' दं itulah satu selang caranya deh hah baik ini mari lah liberal ada oh gelau dari tipu masih kok oh deh gelau ini fry ini fry bisa aku isi gelau ini lagi beku nama mana lihat Zaya kabar apa tahu nih cuma aku saya nih bang lauri nih Muria betar sa oh horsu acha oh kor babu besar sangaran ga Zaya apa itu mah aku saya nih Zaya apa obor lauri ya apa tuh segini rangrasi biharasi नोंनो गसाय बे मुलुगनि बयखौबो सोरजिगिरि फालिगिरि जुलिगिरि फोजोबगिरि मुलुग खांग्रा मोसाहोग्रा सोगाबग्रा दुखु दाहा निदाननिबो रैखा राहागिरि आनान गसाय अबं लावरि बेखायनो नै गसाय नोंखौनो सैथोजों फोथायनानै दिनैनि बे गोथार सानाव नों गसायनि गोथार सानाव नख्रां सान बार दै हा धोरोम बिदा बिमा माइनाव आरो रायजो राजाखौ साखि लानानै आं दिनै गोथार गोसोजों सतबांसा लायोदि सत थाम सत दिनैनिफ्राय आं हायनास्रि मोसाहारिखौ थैस' थांस'नि थाखाय अराय जिउनि बिसि महरै जुलि लाबाय मोजां खुलुमदो बिहाव गोबावहाय खुलुमो आथिं सुनायाबो जायासैनिया मोजां खुलुमदो आथिं सुनायाबो खावख्राव खुबलि जाबाय दे मा ओरैनो माबा माबि होन मोजां आखिरबाद हो दिनैनिफ्राय बिहाव दे दिनैनिफ्राय नोङो माथो दिनैनिफ्रायल' जाबाय दे Pas. Mana gisi kena ha? एसे गोसा होबालाय लासै मा खालामनो खुलुम गोबानो खुलुम खबाय गोसो जाबाय बिहामजो मोननिखौनो मिथियालै मोजां आखिरबाद हो हाजार हो दे रायसंना हो आखिरबाद हो जेरै जोहोना राखिदे आंनि बिहामजो फिसाखौ बिदि राखिदे गसाइबो होनो रोङा बिहामजोबा मोननै बिहामजो मोननिखौ इसोरनाव बोर लानोनो रोङाबालाय बोरै बिहामजो बिदिनो लासै सान अखाफोरा जेरै जोंना दं बिदिनो जोंना थाथों बिहामजोबायदिबो होना आरो जाबाय दे गिसिबा
Jai biang sama nanyen. 사실 Jai Insa Kedan nih, Jai Por Kedan nih, Jai Pasi Kedan nih, bisa di sana ya, kita di sana ya. Jai Kabar Batau nih, Jai, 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 Japung ter, Japung ter, Jai Kabar Batau nih. Engkam kursigan bitamana engkam ke jasumna meninga da neng jasumna jasuba jasutar neng pura kangsi jasukar neng boroni niam biau hata bika hata na bunga gambarinya hata eibe gambarinya hata neibe onlang krai bai engkam आरो जि होथेयो नै नायनो मोना रावबो पाब्लिका जानाया राजाया दिनै अनला ओंख्रिजों बयदो जागोन दिनैसो फार्स्ट टाइम नै बिथाङा थारुवाय जानाया फार्स्ट टाइम बिथाङा लाजिदोंमोन बिराद उपाय गैयैयाव जानांबाय दाउदै मारस दाउदै माखार Andari kemarin Aisyah ini kalau kita andari kemarin lima bidung deh nasi usera lima main andari belum sibiro nongis saya apa goreng kemudian saya apa sih rumah busani saya apa orang lain ini saya kata ini Desi daudia. Akai langsung sadang. Desi daudia. Đào đi chung đưa đào đây đào đây xin chào các bạn khám của chị ơi đúng xin chào các bạn khám của chị ơi khám mưa bài hoa các bạn khám mưa bài để đào đây ấy làng bài đào đi cái làng bài là chết đào đi cái làng bài ơi đi xí bao ini đi xí bao ini yes đào đi làng bài yes đào đi cái mình ra chơi còn đang chơi ô đi à bơi còn đang chơi đấy sao đào đi cái dàn rừng à sẽ khóc kìa đấy ra na gần đấy từ deh neng sampai sa borgadana jangan melak kamu tamu tadi jangan lah borgadana jangan melak kabar neng sampai tadi dengar konversi sa ni am dong konversi sa ni konversi sa konversi sa
जायाबाथाय राजायाबो जाला बुंसिदो आरो जानो मोजां रायजोफोरनोबो होबाय